Namaste, welcome back to my channel Samaina M Brahma. Please video ko अन्नानै बयबो जोबजासिम नायलांदो। नै दिनैनि जानाया दिनैनि ओंख्रिफ्रा नाय मैथाजों नाजों अनलाजों मेवा दाउ बेदर आरो दाउ बयलार अनला मेवा जागोन ओमफ्राय मैथाजों ना। बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ आं माबायदि संगोन। फार्स्टआवहाय आङो नाखौ एवनानै लाग्रोबाय। एबार आङो अनलाजों मेवाखौ संनो थाखाय सारायखौ जानहरबाय। साराय जानबाय ओमफ्राय थावा ना एवनायनिमोन आरो आङो बेवहायनो संनोसै मेवाखौ एवनोसै आरो थावखौ आङो बे सामब्राम खामनो आन्थाल' होदों आरो खारैजोंसो संखागोन नालाय ओंखायनो थाव होलाबाय। जिरा हरबाय एसे एबार आङो सामब्राम गोजाजों बानलुखौ हरनोसै। बानलुखौ थाइसे होखाबाय। सामब्रामा खामनानै मेवाखौ होनोसै। बेखौथ' खारैजोंसो फोमोनगोन नालाय थावजों फोमोना बथलाव दं आरो बथलनिफ्राय होनोसै। खोस्लि मोनसे होबाय ओमफ्राय नैबे खोस्लिसे जाहां होबावबाय आरो बेयो दा खारैजोंनो एसे रुइग्रोसिगोन आरो दैबो एसे होजायो होबा दै एसे होनोसै। बिदिनो दसे मोनथ'सिगोन आरो बियो गोदौगासिनो ओंख्रिया नै एरनानै होबाय आङो गेजेराव खेबसे। संख्रि होबाय। संख्रिखौ आङो फार्स्टआवबो होजायोमोन एवनायावनो संख्रि हालदैखौ आरो ओमफ्राय आं एसे उनावसो होबाय आरो नै हालदै एसे होनोसै। दाउ बेदर दरनै होगोन आरो आङो नै बिथिंजाय एवबावनोसै। संख्रि होबाय आं दाउ बेदरखौबो आङो फार्स्टआवहायनो दाउ बेदरखौ एवग्रोनानै सामब्रामजों ज' एवनानै माने मेवाखौ होसननो हायोमोन आरो गोसोसो आरोना जेरैखि सङा ओंख्रि गोथावा जेरैखि सङा मानो गोथाव जाखायो आरोना खालि नोङो थाव संख्रि हालदै बानलु जेनेबा बेफोरखौ नों नांगौसिबां नांनायसिबां होबानो ओंख्रिया गोथाव जाखायो आंनि बाथ्राफ्राव। बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि ओंख्रि संनायखौ गोथाव जायोना जाया नायदो आरो। बे खामफ्राम जाबाय आरो नै आं दा बेखौ बेयाव हरनोसै। आं नै बेदरखौ बेयाव होसनबाय। आङो बेवहायनो मस्ला आरि
DHनि मस्ला सामब्राम गुफुरजों हाइजें मस्लाफोरखौ एवनायाव माखासे होबाय दाहाय मोननोसै टाइमावहाय आङो एसे हरबावगोन आरो मस्लाफोरा लगायनानै लानोसै मस्ला होखांनानै दसे आराम एवबावबाय आङो एबार आङो दैखौ होनोसै हालदैखौ नाङाबा दा एसे हरदेरजाबावगोन गोदौ होनानै होगोन आरो हालदै नांगौबा खोबनानै दोनथ'नोसै बेयाव लगायनोसै आङो आं बे खुस्लिजों एरखारो नालाय ओंखायनो बेजोंनो हायबाय आरो आं बेजोंनो लगायबाय एसे होदेरबावसै बांद्राय होबाबो लाथा जागोन रेडि जाबाय अनलायाबो ग्लब माबायाबो दैयाबो ग्लब ग्लब गोदौखाबाय नै दा हरजाबाय आरो बियो ग्लब ग्लब गोदौबायना आं एबार बेखौ रुनानै होनोसै बे सिखारनायखौ दै लगायनानै ग्लब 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 गोदौबानो मोनसिगोन अनलाजों मेवा ओंख्रिया गोबाव गोदौहोनोसै दसे खारैया एसे हरबावनांगोन गोदौग्रोथोंसै र' गोदौखांनानै खारैखौ हरबावनोसै आरो एसे खारैखौ एसे हरबावगोन आङो जा अखा हादोंमोन आं बे अनला ओंख्रिखौ संनाय टाइमाव आरो बेबायदि माने अखा हानाय बोथोराव बिदि अनलाजों दाउजों मेवाजों माने गुदुं गुदुं जानो वाव माने जानो लुबैखायो आरोना नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन अखा हानाय दिनावहाय नै दा आंनि ओंख्रिया गोदौगासिनो ओमफ्राय आं गेजेर गेजेर एरना होगासिनो नङाबा अनला ओंख्रियाथ' गोदोयोना ओंखायनो आंनिया ओंख्रिया मोननो बारा गोबाव सम नांला आरो ओंखायनो आङो मस्ला उनना लानायखौ हरबाय आरो ओमफ्राय दसे गोबाव गोदौ होबावनोसै सामब्राम गुफुर हाइजें देनायखौबो एसे हरबावबाय दायो दसे गोदौखांनायनि उनावनो आंनि अनलाजों मेवा ओंख्रिया खांजासिगोन आरो गंगार दुन्दिया मोनफा होबाय गैया जोंनाव भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै बयबो लाइक खालामना होदो गोथाव नुदोंना नुवाखै कमेन्टआव खिन्थाहरदे जा गोथाव जाखाबाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय